रायजोफोर नै जोङो दा तामुलपुर पार्कआव फैलायबाय। जोंजों बिराद मानसिफोर दंबावो, खिन्थु मोजां मानसिफ्रा फैफायाखै। ओरैबायदि गाज्रि माबा गानद्रुफोर नागिरो, एलौनाय नागिरनायफोरासो फैजोबदों। नै सासे एलौग्रा बहानि बायो। आरो नै बिराद माबा मोजां मानसिफ्रा फैफाया, बेहाय गाज्रिफोरासो फैयो। दा जोङो जावबाय आरो जोंखौहाय। दा तामुलपुर मा होनना बुङो, मथंगाफुरि पार्कआव फैदों, दा बेरायफैदों। मोनाबिलिनि मा होनना बुङो बेखौ, सुदेम बारजों लोगोसे गोसोफोरखौ गोजोनग्लाय होनो फैदों। नोंथांमोनाबो फैनो हागोन, समायना रमायना बिबार बारि। You can see this flower, so wonderful. You can see. You can see this flower, so wonderful. This is him, this is she, this is girl. दा जोङो नोंथांमोना नैबे जायगायाव फैनो हागोन, गोबां समायना। दा नैबे जायगाया बिराद मोजां, माने तामुलपुर ओनसोलनि सिङाव थानाय मथंगापुरि पार्कआवनो दङ बेयो। मथंगापुरि होनना बुङो। जायगाया बिराद मोजां। नैबे मथंगा दैनि सेरावनो दङ, गोबां बिराद मोजां मोजां दङ। नै गोबां लोगोफोराबो फैफादों, नायनो हागोन। ओइ ओइ गुगा मास्टार र', ओइ गुगा र'लाय, ओइ र' नोङो दा नैबे फैदों ना? मिस्टार गुटका। नों फैदों ना? नोङो मानि थाखाय फैदो? आङो फैनायाथ' बिराद जाहोन दं। देलाय। दंनायालाय। दे। नाथाय ओमफ्राय? खोन्थाथ'ला नामाथाय। दा नोङो फैदो, दा नोङो सिख्लाफोरजों फैफानायबा माबायदि फिलिंस जागौमोन खोन्थाना। फिलिंसाथ' बिराद मोजां जागौमोन जानायालाय, नाथाय दा सिख्ला गैया नालाय। जोंहा एसे गोसोआबो दुखु आरो गार्लफ्रेन्ड थाबाबो गार्लफ्रेन्ड गैजायै बायदि। औ औ मानोना जोंहा पारमानेन्ट साख्रि दं नालाय। ओंखायनो ओमफ्राय? गोसोनायखौबो लायै लायै बेरायनो मोना। साख्रिनि थाखायनो न'निफ्राय ओंखारनानै बेलेगाव खामानि मावफैनांगौ जाहैयो। दे दे दे, बिथाङा जाबाय गुटका मास्टार सेन्टुलाइ। गुटखा बिराद जायो आं। बेनिखायनो गुटखा गुटखा मास्टारनो मास्टार बादि। दोनबाय आं नामखौ। बिराद मोजां। ओइ गुटखायालाय बोरै गुटखाया? गुटखा। दा बेयो फैदों गोबां मानसिफोर। नै बिबारफ्रा बिराद मोजांलै, सुन्दरि सुन्दरि। ओइ मावदोंना, मावबाय थादै बिबार, बिराद मोजां माव, मिनिनाङा खिन्थु हायोबा नालाके। ओइ এইটো ফুল, এইটো লৰি থাকা, কিমান লৰা লৰি থাকা। এইটো কোনি আমাৰ চাইন্সা মাঝি। ইয়াতে আহি কেনেকুৱা লাগিছে? বহুত ভাল। আৰু ক'বই নালাগে বহুত। এতিয়া তুমি এতিয়া নেচাৰেল পৰিৱেশত আহিছা। হয়। এতিয়া নেচাৰেল পৰিৱেশৰ কাৰণে তুমি কি ক'ব বিচাৰা আমাৰ এই ইউটিউবৰ আমাৰ লগৰ বন্ধু বান্ধৱীসকলক? মই নকওঁ, এইটো দাদা ক'ব বোলে। দা, কি ক'বলৈ বিচাৰা তুমি? এই আমাৰ আবেলি টাইমৰ আমি আহিছোঁ এটা ভাল পৰিৱেশৰ মাজত। এতিয়া তুমি ভাল পৰিৱেশৰ मोजां मोनसे आबहावानि गेजेराव नोङो फैदों। आबहावानि गेजेराव नोंथाङा माबायदि ओनसोलनि सुबुंफोरखौ माबायदि माने मेसेज होनो सानो? बोसोरा बोसोर गोलाव। दे, मा मेसेज होनो सानो नोङो? बिदिनोसै, मानसिनावहाय माखासे बारनिबो गोनांथि। मोजां बार। दा मानसिया मोजां बार मोनखायसो हां लायो। अक्सिजेन, जों जायखौ अक्सिजेन बुङो। अक्सिजेन। बिदिनो जों बिदिनो टाइम पास मोनासिनि थाखाय दसे सम बेरायदों आरो गोजोन। दा नोंथाङा औ। मा होननानै सानो, जिहेथु मा होनना बुङो, गोदान गामि ओनसोलनि बा आबादारियानो जा जियानो जा, बिफां लाइफांफोरनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? जिहेथु जोङो दा फैनानै गोजोन मोनबाय, जुदि गामि ओनसोलावबो जुदि बेफोरबायदि थायोमोनबा माबायदि मोनगौमोन, बेनि सायाव मा बुङो? बा गायनांगौ गायनाङा दंफां लाइफां जोंनि समाजनि मानसिफोरा? ओरैबायदि आरोना, दंफां लाइफां जों बयबो गासिबो हां लानाय खिनियानो जों दंफां लाइफांनिफ्राय लायो। बेनि थाखाय बयबो आबाद मावनांगौ। आरो गायनांगौ। बेनि थाखायनो बयबो आबादफोर मावनांगौ आरो बिदिनो दंफां लाइफां बिफां लाइफांखौ दंफां लाइफां बा बिफां लाइफां, जों बिफां लाइफांनिफ्राय अननो सोलोंनांगौ। अननो सोलोंनांगौ आरो जों दंफां लाइफांनिफ्रायसो अक्सिजेन मोनो। जानला मेनला बिफां लाइफांखौ जोङो दानफायनाङा। आरो बिदिनो जानला मेनला दंफांफोरखौ जों दानफायनाङा, मानो होनबा जों अक्सिजेनखौहाय दंफां लाइफांनिफ्रायसो मोनो। दा दंफां लाइफां गैयाबा जों अक्सिजेन बोरै हां लानो? दा बेनिखायनो जोङो दंफां लाइफांफोरखौहाय अननो गायनांगौ सोलोंनांगौ, गायनांगौ। आरो अननो सोलोंनांगौ। येस, मोजां मेसेज होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नैबेयो बिराद मोजां जायगा, परिबेका बिराद मोजां। जोङो मा होनना सानो, गोजोननायखौ मायाव मोनो मानसिया मिथिगौ? गोजोननाया खालि नों थाखा फैसाजोंल' नङा, जों मिथिंगानिफ्रायबो गोजोननाय लानो रोंनांगौ। मिथिंगानिफ्राय गोजोननाया जाबाय जोंनि देहा सोलेराव हाबलाङो। बेखौनो रायजोफोरा मिथिनानै ला। बेनिखायनो जोङो मिथिंगाखौ अन, बिफां लाइफां गान, बारि बागान खालाम। बयबो जों सुबुं माहारिया आबाद मावनांगौ, बिफां लाइफां गायनांगौ। जोङो मा अननो सोलोंनांगौ, जाहाथे जों अक्सिजेनखौ जाय बिफां लाइफांनिफ्राय जों मोनो, बेजोंसो जों जिउआव थांनानै दोङो। लोगोसे मा कार्बन डाइ अक्साइड, जाय जों अक्साइडखौ जोङो माने हांनिफ्राय हेगारहरो, बेफोरखौ जों बिफां लाइफांनि थ्रुयैसो जोङो हगारनो हायो। बेनिखायनो जों मिथिंगाखौ अरायबो अननांगौ, बयबो माने साब सिखोनाव थानांगौ। दंफां लाइफाङानो जा, बिबार फिथाइ सामथायानो जा, बयबो गायनांगौ। बेनिखायनो जों सम थानाय, बैसो थानाय, सेंग्रा गोरलै उन्दै गासैबो बिफां लाइफांखौ अननांगौ, गायनांगौ। आरो नैबे दोङो नै माबा फुल, बिराद मोजां नेचारेल, बिराद मोजां माबा फुल बियो। नै तामुलपुर पार्कआव फैयोबा बेफोरबायदि फुलखौ मोननो हागोन नोंथांमोना। लोगोसे बेजोंबो दोङो मा फुल आं मिथिया एक्सुवेलि, नोंथांमोना देखायदों। बिराद मोजां मोजां दोङो। नैबेबो नै, आरो बिजाबो दोङो नै, बिराद फुलानो फुल, ओरैबायदि बारदों माने बुंनोनो हाया। आरो बिजाबो Wonderful, naturally like it, बिराद मोजां नै, समायना रमायना।